Hello everyone, खुलुमबाय. Welcome back to my YouTube channel with another videos. So नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय. I hope आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव थारैनो मोजाङैनो दङ. So नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों. अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय. जोंहा सोलिगासिनो दङ जुन दाननि 1 खालारनिफ्रायनो अग्निवीरनि आनजाद. स' बे आनजादाव जायफ्रा देग्लाय गिबि खेब जिरायनो नागिरदों नोंथांमोना आनजादा माबायदि जायो बेखौथ' नुफेराखै. स' जिखुनु जाया बेस्ट अफ लाक जासिहरबाय बयनिसिमबो जायफ्रा आनजादाव जिरायनो थांगासिनो दङ. स' दिनै जोङो माखासे कुइसन्सफोर फैथावथाव कुइसन्सफोर लानानै फैदों जेनेरेल नलेज आरो साइन्सनिफ्राय. स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो जायफ्रा देग्लाय अग्निवीर जीडी आरो ट्रेड्समेननि एग्जाम होगोन स' बिथांमोननि थाखाय स्पेसियेलि आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों. स' फैथावथाव माखासे सोंलुफोर मस्ट इम्परटेन्ट सोंलु बेफोरो. स' एनिवे जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. जोङो दिनै लादों टटेल 50टा कुइसन एबा मोन 50 कुइसन. माने एक्चुअलि अग्निवीराव मोन 50टाल' कुइसन जाखायो. 100 मार्क्सनि जायो टटेल. मोनसेयाव 2 खरै बा मोनसे कारेक्ट एन्सारनि थाखाय 2 मार्क्स. स' एनिवे दिनै 50ब्लाबो जोङो खावसेखौल' नायगोन मानो होननानै बुङोब्लाथाय जों मेथामेटिक्स आरो रिजनिंखौ एक्सट्रा पार्टआव लानानै फैगोन आङो मेथ्स पार्ट आरो रिजनिं पार्ट. स' दिनै जों नायगोन जेनेरेल नलेज आरो जेनेरेल साइन्स. स' जों दायो नायनोसै अग्निवीर जीडीनि प्रेक्टिस माखासे MCQ कुइसनफोरनि प्रेक्टिसफोरखौ जों नायनि. गिबियाव दङ Who is known as the father of the Indian Constitution? नङा होमबा? स' मा होनदों दायो सोंनाया कुइसना मा Who is known as the father of Indian Constitution माने सोर इन्डियान कन्स्टिटिउसननि सोरखौ इन्डियान कन्स्टिटिउसननि बिफा होननानै मिथिनाय जायो. स' बिनि एन्सारा जागोन अपसन नम्बर C डक्टर B.R. आम्बेडकार. बेखौ भारतनि कन्स्टिटिउसन एबा संबिजिरनि बिफा होननानै मिथिनाय जायो. स' दानिया जों थांनि नेक्स्ट कुइसनाव. नेक्स्ट कुइसन नम्बर 2. What is the capital of Assam? आसामनि केपिटेलआ मा? आसामनि केपिटेलखौ जों बयबो मिथिगौ दिसपुर. स' बेफोरबायदिनो आसामनिया फैयाब्लाबो गुबुन स्टेटनि केपिटेला फैनाया मोस्ट इम्परटेन्ट एबा फैथारगोन. स' एनिवे कुइसन नम्बर 3. Which is the largest planet in our solar system? जोंनि सलार सिस्टेमाव बयनिख्रुइबो गेदेरसिन प्लेनेटआ मा होननानै बेवहाय सोंदों. स' बेवहाय जोंहा अपसन नम्बर A आव दङ आर्थ, B आव दङ सेटार्न, C आव दं जुपिटार, D आव दं मार्स. दायो बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर C जुपिटार. अपसन नम्बर C जुपिटार. दायो जों थांगोन नेक्स्ट कुइसनाव. नेक्स्ट कुइसनानो जाबाय कुइसन नम्बर 4. कुइसन नम्बर 4 आव दङ Who wrote the national anthem of India? नेशनेल एन्थेम भारतनि नेशनेल एन्थेमखौ सोर लिरदोंमोन होननानै बुङोब्लाथाय जों बयबो मिथिगौ अफकर्स. माने अग्निवीराव बेफोरबायदिनो गोरलै गोरलै कुइसनफोरखौ दिखांनानै होनाय जायो दै. स' बेवहाय जों बयबो मिथिगौ रबीन्द्रनाथ टेगरा भारतनि जि एन्थेम नेशनेल एन्थेम बेखौ लिरदोंमोन. स' दायो
Next question number 5. The Red Fort is located in which city? Red Fort आ बबे सिटियाव बा बबे नोगोराव दंनो? Option number A आव दं आग्रा, B आव दं जयपुर, C आव दं दिल्ली, D आव दं लखनऊ. बेनि फाइनाल एन्सारा मा जागोन? दिल्ली. मानोना बेयो दिल्लीयाव दङ रेड फर्टआ. So now question number 6. Question number 6 आव दङ which river is known as the Ganga of the South? बेनि अपसनफोरा होनाय दङ कृष्णा, गोदावरी, कावेरी आरो नर्मदा. बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बी गोदावरी. स' नोंथांमोना आं एन्सार होनायनि सिगांनो एन्सारखौ हरग्रो बा नोंथांमोना नायफालां जे एन्सारा नोंथाङा जि गोसो सिङाव सानदों बेनि एन्सारा बे जागोन होननाया जादोंना जायाखै बेखौ नायफालांबानो जाबाय. दायो जों थांनि नेक्स्ट कुइसन नाम्बार 7. हाउ मेनि स्टेट्स आर देयर इन इन्डिया? जोंनि भारत हादराव मोन बेसेबां रायजोफोर दं? Option number A 26, option number B 27, option number C 28, option number D 29. बेनि एन्सारा जागोन 28. माने option number C. दायो फैगोन नेक्स्ट कुइसन नाम्बार 8. Which is the national animal of India? जोंनि भारत हादरनि हादोरारि जुनारा मा? बेयो मा जागोन? Option number A आव दं लायन, B आव दं टाइगार, C आव दं एलिफेन्ट, D आव दं लेउपार्ड. बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर बी टाइगार. टाइगारा एबा मोसाया जोंनि भारत हादरनि नेशनल एनिमेल. स' दायो जों थांनि कुइसन नम्बर 9. स' कुइसन नम्बर 9 आव जोंहा नुनो मोनदों हु वाज द फर्स्ट प्रेसिडेन्ट अफ इन्डिया? जोंनि भारत हादरनि गिबि प्रेसिडेन्टआ सोरमोन? दा ऑप्शन नंबर ए आव दं राजेंद्र प्रसाद, बी आव दङ एस राधाकृष्णन माने सर्वपल्ली राधाकृष्णन, सी आव दं जाकिर हुसेन आरो डी आव दं भिपि गिरि. बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर ए राजेंद्र प्रसाद एबा डक्टर राजेंद्र प्रसाद. दाना क्वेश्चन नंबर 10. व्हिच इज द हाइस्ट माउंटेन पीक इन द वर्ल्ड? जोंनि भारत हादरनि हाइस्ट माउंटेन पीकआ मा? भारत हादरनि नङा वर्ल्डनि बुहुमनिनो हाइस्ट माउंटेन पीकआ मा? हाइस्ट माउंटेन पीकआ जाहैबाय माउन्ट एभारेस्ट. ऑप्शन नंबर बी. स' दायो जों थांनि क्वेश्चन नंबर 11. द कारेन्सि अफ जापान इज? जापाननि कारेन्सिया मा होननानै सोङोब्लाथाय बेनि एन्सारा मा जागोन? एन्सारा ऑप्शन नंबर सी येन. येनआ जाहैबाय जापाननि कारेन्सि. जेरै जोंनि इन्डियानिया रुपिस, आमेरिकानिया डलार बेफोरबायदिनो. स' दायो जों नेक्स्ट कुइसनाव थांनि. व्हिच इन्डियान स्टेट इज फेमास फर टी? जोंनि भारत हादरनि बबे रायजोआ साहा आबादनि थाखाय फेमास एबा मुंदांखानो? बेनि एन्सारा जागोन ऑप्शन नंबर बी आसाम. जों आसाम रायजोनिनो थागिबि. दायो नेक्स्ट कुइसन. हु इज कल्ड द आयरन मैन अफ इन्डिया? जोंनि भारत हादरनि सोरखौ आयरन मैन अफ इन्डिया होननानै बुङो? ऑप्शनाव दं जवाहरलाल नेहरू, महात्मा गान्धी, सरदार वल्लभभाई पेटेल, लाल बाहादुर शास्त्री. बेनि कारेक्ट एन्सारा जागोन सरदार वल्लभभाई पेटेल. नेक्स्ट कुइसन. व्हिच इज द लंगेस्ट रिभार इन इन्डिया? जोंनि भारत हादरनि गोलावसिन दैमाया मा? बेखौ जों बयबो मिथिखायो. बेनि एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी गंगा. बयबो मिथिखागौ बेखौ. नाउ दायो नेक्स्ट कुइसन. द पार्लियामेन्ट अफ इन्डिया कनसिस्ट अफ व्हाट? ऑप्शन नंबर ए लोक सभा, बी राज्य सभा, सी प्रेसिडेंट लोक सभा एंड राज्य सभा, डी प्राइम मिनिस्टर एंड लोक सभा. बेनि एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी प्रेसिडेंट लोक सभा एंड राज्य सभा. ऑप्शन नंबर सी. नेक्स्ट क्वेश्चन जनरल साइंस निफ्राय बेयो क्वेश्चना. सो व्हाट इज द केमिकल फॉर्मूला ऑफ वाटर? दैनि केमिकल फॉर्मूलाया मा?
स' बेखौ जों अफकर्स बयबो मिथिगौ बेनि केमिकेल फर्मुलाया जाहैबाय H2O स' दैनि नङाब्लाबो गुबुननि केमिकेल फर्मुला फैनाया जाथावना एबा फैथावो बा फैथारगोन which gas is essential for breathing हां लानायनि थाखाय बबे गेसा एसेन्शियेल होननानै बुंदों स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अक्सिजेन मानोना जों अक्सिजेनखौ हां बोयो स' दा नेक्स्ट कुइसन इज दा SI unit of forceनि SI unitआ मा बेनि forceनि SI unitआ मा होननानै सोङोब्ला बेनि एन्सारा जागोन स' बेवहाय अप्शनफोराव होनाय दं जुल वाट निउटन आरो पास्केल कारेक्ट एन्सार इज ऑप्शन नंबर सी न्यूटना फोर्सनि SI unit so next question is which vitamin is obtained from sunlight जोङो सानलाइटनिफ्राय माबे भिटामिनखौ मोनो जोङो सानलाइटनिफ्राय ना भिटामिनखौ मोनो ऑप्शन नंबर डी भिटामिन डी The next question human blood is red due to मानसिनि थैया गोजा मानि थाखाय जायोनो एआव दं प्लेटिलेट्स बीआव दं प्लाज्मा सीआव दं हिमोग्लोबिन डीआव दं आरबीसी only स' मानि थाखाय जायो थैयाव मा हिमोग्लोबिन थानायनि थाखाय जोंनि थैया गोजा जायो Anyway next question is which organ purifies blood in human body बबे organआ जोंनि थैखौ पिउरिफाइ खालामो एबा मोजां खालामो जोंनि मानसिनि बडियाव थैखौ सरो बे जाबाय ऑप्शन नंबर बी किडनी नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा साउन्ड ट्रेभेल्स फास्टेस्ट इन साउन्डआ जोबोद गोख्रैथिजों सहैयोनो मानि दारै ऑप्शन नंबर ए गेस बी लिक्विड सी सलिड डी भेकुवाम स' बबेनिजों खारग्रोगोन साउन्डआ ऑप्शन नंबर सी सलिड गथा बेसादजों जोबोर गोख्रैथिजों खारनो हायो नेक्स्ट कुइसन which planet is called the red planet बबे प्लेनेटखौ बा बबे ग्रहखौ गोरजा ग्रह होननानै बुंनाय जायोनो ऑप्शनाव दङ भेनास बीआव दङ मार्स सीआव दं जुपिटार डीआव दङ मार्क्यूरी दा बेनि एन्सारा जागोन बी मार्स नेक्स्ट कुइसन द नर्मेल ह्यूमन बडी टेम्पारेचार इज जोंनि मानसिनि देहायाव थानाय नर्मेल एबा सरासनस्रा बडी एबा जोंनि देहानि बिदुङा बेसेबांनो सरासनस्रायै ऑप्शन नंबर ए 35 डिग्री सेल्सियस ऑप्शन नंबर बी 36 डिग्री सेल्सियस ऑप्शन नंबर सी 37 डिग्री सेल्सियस ऑप्शन नंबर डी 38 डिग्री सेल्सियस बेनि करेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी 37 डिग्री सेल्सियस दाना नेक्स्ट कुइसना जाहैबाय प्लान्ट प्रिपेयार फुड बाय लाइफांफोरा गावनि आदारखौ प्रिपेयार खालामो एबा जगार खालामो माजों एआव दं रेस्पिरेशन बीआव दं डाइजेशन सीआव दं फटोसिन्थेसिस डीआव दं ट्रान्सपिरेशन बेनि करेक्ट एन्सारा जागोन मा बेनि करेक्ट एन्सारा ऑप्शन नंबर सी फटोसिन्थेसिस नेक्स्ट कुइसन which metal is liquid at room temperature ऑप्शनाव दङ आयरन मार्क्यूरी कपार सिलभार बेनि करेक्ट एन्सारा जागोन मा ऑप्शन नंबर बी मार्क्यूरी दाना जों थांनि नेक्स्ट कुइसना जाहैबाय द लार्जेस्ट organ of the human body is जोंनि मानसिनि देहायाव थानाय गेदेरसिन अंगआ मा ऑप्शन नंबर ए आव दं लिभार बीआव दं हार्ट सीआव दं स्किन डीआव दं ब्रेन स' बेफोर ऑप्शनफोरनिफ्राय करेक्ट एन्सारा बबे मोनसेया जागोन करेक्ट एन्सारा स्किन जोंनि बिगुरा गेदेरसिन अंग
बेनिफ्राय next question number 28 which gas is used in fire extinguishers जे fire extinguishers आव माबे गेसखौ बाहायो fire extinguisher आव माबे गेसखौ बाहायो ऑप्शन नंबर ए आव दं ऑक्सीजन बी आव दं नाइट्रोजन सी आव दं कार्बन डाइऑक्साइड डी आव दं हाइड्रोजन अब्ला बेवहाय अबेखौ बाहायो नैबे ऑप्शन नंबर सी कार्बन डाइऑक्साइडखौ बाहायो नेक्स्ट क्वेश्चन आव दङ दा यूनिट ऑफ इलेक्ट्रिक कारेन्ट इज इलेक्ट्रिक कारेन्टनि यूनिट एबा सानगुदिया मा होननानै सोङोबाथाय दिनै बेवहाय ऑप्शनफोराव होनाय दं भल्ट बेयाव दं एम्पियार सेयाव दं ओम बेयाव दं वाट बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर बी एम्पियार एम्पियारा इलेक्ट्रिक कारेन्टनि एसआई यूनिट नेक्स्ट क्वेश्चन दं व्हिच ब्लड ग्रुप इज नोन एज द यूनिवर्सल डोनर होननानै बबे थैनि ग्रुप एबा हानजाखौ मिथिनाय जायोनो ऑप्शन नंबर ए आव दं ए ऑप्शन नंबर बी आव दं बी ऑप्शन नंबर सी आव दं ए बी ऑप्शन नंबर डी आव दं ओ नेगेटिव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर डी ओ नेगेटिव जाय यूनिवर्सल डोनर सो दायो जोङो मैथमेटिक्स क्वेश्चन सो जों मैथमेटिक्स क्वेश्चनखौ नेक्स्ट भिडियो नायगोन सो बेनि उननि पार्टखौ नायनो थाखाय आं रिक्वेस्ट खालामबाय जायफ्रा बेसिम नायबाय सो जों मैथमेटिक्स आरो रिजनिंखौ नेक्स्ट पार्टआव नायगोन सो बेखिनियावनो फोजोबथ'बाय थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग लव यू ऑल थैंक यू